वाव बर' फिल्मनि गुन्दा ना रियेलनि गुन्दा मोनलाय बियो जन कार्जिया नोंसोरबो बिराद बाहारिनि खामानि मावग्रा मानसि किस खालामलायनाय फट' एगारो वाह भिडिअ होबाय साला लाजि रोङो थु हाय हेल' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर थ' आं मैयाबो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ होदोंमोन आरो लोगोफोर जन कार्जि ब्रादारनि नङा होमब्ला लोगोफोर थ' बेनिनो मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आं लोगोफोर नङा होमब्ला लोगोफोर जियानो जा लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेना होलांदोंदि नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा माने भिडिअखौ दाननानै नायनाङा आरोना लोगोफोर भिडिअखौ दाननानै जुदि नायोब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा मा जालांखो घटनाया आरोना लोगोफोर थ' जियानो जा आं दायो डिसक्लेमारखौ लागायदेना एसे थलांदों नोंथांमोना नायलांदों थ' लोगोफोर बे समावहाय आं मैया नोंथांमोननि सेरावहाय जन कार्जि ब्रादारनि जितु फट' भाइरेल भिडिअ किसिंनि लाभ किसिं भाइरेल फट'नि थाखाय जन ब्रादारनि मोनसे भिडिअ होदोंमोन आरोना लोगोफोर थ' बिथां जन ब्रादाराबो बुंना लादों गावनो गावनि स्ट'रियाव गावनि फेसबुकनि थ्रुयै बे मोनसे भिडिअखौहाय बे मोनसे पस्टखौ होना लादोंमोन होननानै गावनो भिडिअनि थ्रुयै फेसबुकाव फैनानै बिथांमोना आपल'ड खालामनानै होदोंमोन आरोना लोगोफोर थ' जियानो जा बेखौनो लानानै दिनै जन कार्जि ब्रादारखौ सासे बाजैयाहाय ओरैबायदि बाथ्राजों बुंदों ओरैबायदि बाथ्राजों बिथांखौ सोंखारिदों माने दानसे दाननैनि सिगाङावहाय बिथां जन कार्जि ब्रादारा बाजैखौ मोनसे बाथ्रा बुंदों जाहैदों आरोना लोगोफोर बुंदों जाहैदों ओरैबायदि बेखौनो लानानै दिनै बाजैया दिनैनि दिनावहाय बे जन कार्जि ब्रादारखौ किसिं फट' भाइरेलखौ लानानै बदला लादों आरो बदला बुंदों होननाय बायदि जादों आरोना लोगोफोरा थ' जियानो जा बाजैया बिथां जन कार्जि ब्रादारखौ मा बाथ्राखौ लानानै बिथांखौ ओरैबायदि बुंखो बा जावखो नोंथांमोना बै बाजैया जिथु बुंलांनाय बाथ्रानि बे भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' होमब्ला नायलांदों नोंथांमोना वाव बर' फिल्मनि गुन्दा ना रियेलनि गुन्दा मोनलाय बियो जन कार्जिया मा होनदोंमोन आं गाइस मा होनदोंमोन दा मारै मोनखो नोंथांमोनाबो दा सोलों नोंथांमोना आंखौ जावदोंमोन जाय जावदोंमोन नोंसोरो दा गार्लफ्रेन्डजों किस खालामलायनानै फट' एगारना ला नोंसोरबो बिराद बाहारिनि खामानि मावग्रा मानसि किस खालामलायनाय फट' एगारो वाह बिनो नामा हारिनि खामानि मावग्राया बेनो हा आंलाय मा खालामदोंमोन आं जास्ट रिल्सआव बानायदोंमोन नोंथ' किस खालामनानै भिडिअ होबाय साला लाजि रोङो थु थ' लोगोफोर बेनोमोन नोंथांमोना निसय जुदि भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय बुजि मोनखाबाय बिथां बाजैयादि जन कार्जि ब्रादारखौ मा राव लानानै आरो मा बाथ्रानि थाखाय बिथां जन कार्जि ब्रादारखौ ओरैबायदि बुंखो आरो जावखो बबे दायनि थाखाय बिथांखौ बाजैयाहाय बदला लाखो नङा होमब्ला नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला मिथिबाय बुजि मोनबाय थारैनो सैथोआ सोरनि गोरोन्थिया सोरनि नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरोना लोगोफोर आंबो दायो बेनि गेजेरावहाय बांद्राय बाथ्राखौ बुंनो थांलासै जास्ट मोनसेल' बाथ्राखौहाय शेयार खालामगोन बयखौबो आरोना लोगोफोर गुबुनखौ बाथ्राखौ बुंनायनि सिगाङावनो जेनेबा गावनो मोनसे मोजां लामाखौ नायग्रोबा जायो आरोना लोगोफोर नंगौ मानसिया मोनसे नङा मोनसे गोरोन्थि खामानिखौ मावो सानै हयै आथिखालनि जुगावथ' गोबां मानसियानो बुजिनो हानाय साननो हानाय गोहो गोरा सुबुं बयहाबो ओंखारजोब्बाय नङा होमब्ला लोगोफोर ओंखायनो जेनेबा उन सिगां साननानै बाथ्राफोरखौ जेनेबा ससियेल मिडियाफ्राव बेफोरबायदि आपल'ड होयोब्ला मोजां होननानै आं सानो आरोना लोगोफोर नंगौ गोरोन्थि खालामो खालामा नङा खालामो नाथाय थेवब्लाबो दिनैनि दिनावहाय ससियेल मिडियानि गोरोन्थिया आलादा रोखोमनि जायो आरो गाव प्राइभेटलि गोरोन्थि खालामनाया एसे आलादा रोखोमनि जायो होननानै आं सानो आरोना लोगोफोर थ' बिनि गेजेराव आं आरो दायो बांद्रायखौ बुंनो होननानै सानाखै नैबे मोनसे भिडिअखौ जन कार्जि ब्रादारनि बे भिडिअखौहाय फिन खेबसे लाबोलायनि थाखाय आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं निमाहा बियो नङा होमब्ला लोगोफोर थ' आंनि नायगिरि लोगो नोंथांमोननि सेरावबो आं निमाहा बियो बयनियावबो जेनेबा आं बेफोरबायदि दिनै गोबांखौनो भाइरेलनि भिडिअनि बागैनो लाबो सोरबाफोरा मोजां मोनो सोरबाफोरा गाज्रि मोनो नङाब्ला लोगोफोर एखनब्लानि समाव जों भाइरेल भिडिअ लाबोगोन एखनब्लानि समाव जों मोजां भिडिअ लाबोगोन आरोना लोगोफोर आथिखालनि जुगावथ' गोबां दायो नोंथांमोना नुगासिनो दङ जोंनि ससियेल मिडियाफ्रावहाय जोंनि बर' समाजावहाय मा जागासिनो दङ नङा होमब्ला नोंथांमोना जास्ट आंखौल' सापर्ट हो आंखौ अननानै हेफाजाब हो आरोना लोगोफोर जोबथारनायाव आरो आं बांद्राय बुंबावलासै नोंथांमोना जुदि नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक एन्ड कमेन्ट खालामदो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होब्ला नोंथांनो गिबियै आपडेटआ सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय